खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मिजिं। खन्थाइखौ लिरदों बिक्रम गयारी, गामि आमिनखाता आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मिजिं। दुफां दाननि बे रानस्राव रानस्राव बोथोराव गाबबायदों फ्रिउ फ्रिउ फानफेवालि। गांहाबनाय बे आंनि सोलेरा लुबैयो थरथिंसे अननायनि बिदै। फोरमायना होदो आइ सासि अखानि राजानो, गोलैफैदो नों रजे। जाखांफु ओंखारजेननाय एम्बु गाजोला गाबबायदों एपं। दैज्लां बोथोरनि फर्द बिबाराव मासि लाना, गोग्लैफैदो नों रजे अखा जाना, आंनि बै रानस्राव रानस्राव बिखायाव।